हेलो गाइस माने नोंथांमोननिसिम आं माने नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय आरो भिडिअखौ एसे लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरोना नेक्स्ट सानडेआव कमेन्टखौ माने रिप्लाइ मोनलायगोन माने मिथिबायना आरो आं गासैनिखौबो माने रिप्लाइ होनो हानाय नङा बेयाव रावबो गाज्रि मोनलायनाङा आरोना आं गासैनिखौबो होगोन बे सानडेआव होआबा नेक्स्ट सानडेआव होआबा बै नेक्स्ट मोनसे सानडेआव बेफोरबायदि होगोन आरोना बिदिब्ला आरो जागायजेननोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरोना नेटवर्क बिजिया बुंदों मा बर' नोंना मोजां मोननाय दंना गैया ब्र' मोजां मोननाय दंना गैया माने मा बुंबावनोसै आरो दे आरो मिनिबा मिथिखानांसिगोन आरो दंना गैया आरो माने मिथिबायना आरो नेक्स्टआवनो जाबाय सोर मा बुंदों बड' ब्लग्स मिउजिक गेमिंआ बुंदों मा ब्र' आंनिफ्राय मोनसे सोंनाय बर'ना जिएफ दंना गैया दंबा बहानि आरो माला हाबा जागोन वाव मा सोंनाय जाखोब्रा बेलाय माने हाबा जानाय जायि दंना गैया माने नेक्स्ट कुइसनाव बुंसिगोन आरोना नेक्स्ट कमेन्टआव बुंसिगोन आरो माने नेक्स्ट भिडिअहाय माने मा बुंबावनोसै आरो हाबा जागोन जाया माने मोजां मोननाय दङना गैया माने नेक्स्ट सानडे भिडिअ बुंसिगोन ना मा होनो फाय दङ मा नेक्स्ट कुइसन माने उसुक बसुमतारिया बुंदों मा ओइ बर' नोंना जिएफआ अबिनिब्रा हिट खा नों आदा फार्स्ट भिउ आंनो नायखायो नोंनिखौ माने थेंक्स नोंथांनिसिम माने मिथिबायना ओमफ्राय नेक्स्टआवनो जाबाय मा बुंदों सानसुमा मुसाहारिया बुंदों मा आदाया मा मावो आरो बेसेबाङाव फरायो आरो जिएफ दंना गैया एसे आसा थाबाय आंनि कमेन्टखौ रिप्लाइ होगोन माने आंनि फरायनायखौ मा बुंनो आंना माने मेट्रिक फेल माने मिथिबायना मेट्रिक पासआनो जायासै माने मा बुंबावनो माने मिथिबायना ओमफ्राय आरो आं जेबो मावा माने आङो दखान दङ मोनसे दखानाव थाबाय थायो आरो मिथिबायना दखानाव थानानैब्लाबो नोंथांमोना आङो माने भिडिअ लाबोबाय थायो नोंथांमोना बेनिखायनो आंनि भिडिअखौ एसे लाइक खालामबानो जाबाय गासैबो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय लाइक खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना बिदिब्ला ओमफ्राय आरो नेक्स्ट कुइसन माने ओमफ्राय बुंदों मा केबि बड'आ बुंदों मा बर' नों साबेसे सिख्लाखौ मोजां मोनखो आरो किस खालामखो किस खालामनायाथ' गोजानिनो खोथा माने सिख्लाफोरा आंनि खाथियावनो फैया माने मा बुंबावनोसै माने मिथिबायना दुखुथिया जिउलै माने मा बुंबावनोसै केबि बड'नि नोंथांनिसिम माने थेंक्स ओमफ्राय नेक्स्ट कुइसन माने रुबुल दैमारिया बुंदों मा सुरुपेटा बबे गामियाव फैयो नोंलायनो माने आङो सुरुपेटाथिं हाबलांनांगौ आरो स्टेसनथिं माने मा बुंबावनो स्टेसनथिं हाबलांनानै ओमफ्राय सियालमारि गामियाव दङ आरोना सियालमारि गामियावहाय आलासि दङ आरो मिथिबायना सियालमारि गामियावहाय जोंहा आलासि दङ बेयावहाय आङो थांबाय थायो आरोना नोंथांनिसिम थेंक्स ओमफ्राय नेक्स्ट कमेन्ट उइलाम गेमिं नामा नों मा मबाइलजों भिडिअ खालामो माने आं भिडिअ खालामनाया माने रियेलमि मबाइलजों खालामो आरोना रियेलमि बेफोरबायदि दामि मबाइल नङा आरोना रियेलमि मबाइलसो थेंक्स नोंथांनिसिम ओमफ्राय नेक्स्ट कमेन्ट कुनजुला इस्लारि ओइ आगै नोंना मा ओंख्रिखौ जानानै मोजांसिन मोनो आरो नोंसोरा न'खराव सोर सोर दं माने आंनि ओंख्रि मोजां मोननायानो जाबाय दालिखौनो बेस्ट नाङो आरोना दालि जानांगौ एसे मोजां दालिखौ जानानै मोजां नाङो ओमफ्राय जोंहा दङ मा आदा दङ बाजै दङ मुनु दङ आं दङ आइ दङ आफा दङ आरो मा बुंबानो बिदिनो दङ आरो आबै माबा बायदिसिना आरोना बिदिब्ला ओमफ्राय आरो नेक्स्ट कमेन्ट सिनुस MI माने बिथाङा जोबोद कमेन्ट खालामबाय थायो माने भिडिअ नायबानो कमेन्ट खालामो आरोना आंनि सोंहरनायखौ मानो फिननायखौनो हरफेरा मानो आं नोंखौ अननानै एसेबां लाइक होयो कमेन्ट होयो नालाय आं भिडिअ माने आं गासैनिखौबो कमेन्ट रिप्लाइ होयो माने बेसेबां कमेन्ट रिप्लाइ होनो मोनसे माने नै सानडेआव माने रिप्लाइ होलायबाय आरोना नै सानडेआव आङो सोरनिखौबा रिप्लाइ होआबा आरो नेक्स्ट सानडेआव रिप्लाइ होगोन आरोना गासैनिखौबो रिप्लाइ होगोन माने रिप्लाइ होआबासिनो थाया माने बेसेबां रिप्लाइ होनो माने मिथिबायना नोंथांमोना माने भिडिअ खालामबाथाय बुजिगोन आरोना माबायदि माने मिथिबायना गावबा गावनि माबाखौ प्रब्लेमखौ माने मिथिबायना ओमफ्राय आरो दङ मा नेक्स्ट कमेन्ट एडि प्रडाक्सना बुंदों बर' नोंनि जोबथा थांखिया मा आंनि जोबथा थांखिया जेबो नङा आंनि जोबथा थांखिया माने दखानखौ जोबोर गिदिर खालामनांगौ आंनि दखानखौ आंना बेनोल' थांखिया माने मिथिबायना जेबो थांखि गैया ओमफ्राय नेक्स्ट कमेन्ट
सोमखोर ब्लग्स भिडिअआ मा बुंदो ओइ बर' नों कन्डमखौ बहानिफ्राय मोनो हो आरो बायना लाबो ना बर' ना ओरैनो लाबो माने बायनाबो लाबा ओरैनोबो लाबा माने आंनो सासे लोगोआ माने गिफ्ट हरदों आरो ना बेखौ आनबक्सिं खालामनांगौ होननानै माने मिथिबायना जेबो नङा बेफोरबायदि गिफ्ट हरनायाबो जेबो नङा सोरबाफोर जाङिया हरोबाबो आं बेखौ आनबक्सिं खालामना हरगोन माने मिथिबायना आं आनबक्सिं खालामना भिडिअ खालामगोन जा हरो आं बेखौनो आनबक्सिं भिडिअ खालामगोन आरो मिथिबायना आंनि लोगो बेफोर जेबो नङा माने कन्डमालाय बेलाय मा बुस्थुखाय जेबो नङा बेफोर माने मिथिबायना कन्डम स्टिफ्रियानो माने मा बुंबानो बेफोरखौ लाजिना लाब गैया माने मिथिबायना ओमफ्राय दङ मा नेक्स्ट कमेन्ट SN गेमिंआ बुंदों मा बर' नोंथाङा रायलायब्ला मानो खुदै गयो रिप्लाइ नेनानै थाबाय माने आंनिया रायलायनायनि खोदै गनाय जाहोना माने जेबो गैया माने मिथिबायना आं थाब बुंनायखाय खोदैया एसे गयो आरो माने मिथिबायना खोदै गनाय आंनि जेबो माने बेफोरबायदि माबा गैया माने मिथिबायना खोदै गनाया जाबाय आं थाब बुंनायखाय माने खोदै गयो दाथ' खोदै गवाखैना माने मिथिबायना थाब बुंबाथाय ओरैनो माने बेफोरबायदिनो खोदै गयो आरो माने बेफोरबायदि जेबो गैया आरो ना SN गेमिं थेंक्स माने ओमफ्राय नेक्स्ट कमेन्ट बड' भइस अफिसियेला बुंदों मा सिखर जागोन ना जाया आसोल नोंलाय लोगो मोनबाला सानैजों ज'नो सिखर जागोन दै नै माने आं सिखर जाया माने मिसा बुंना मा बुंनो आंनि डाइरेक्ट खोथाखौ बुंनि मा आं सिखर जाया आं सोबो मा अनलि फ्लेक्स सोबो आंनि माने नंगौखौ नंगौ बुंदों माने मिथिबायना आंना नंगौखौ नंगौ बुंखायो माने मिथिबायना आंना अनलि फ्लेक्स सोबो आं माने मिथिबायना अनलि फ्लेग माने मिथिबायना आं सिखर तिखर बेफोरखौ जाया आंखौ लोगो मोनबा लागै सिखर जाहोनाङा फ्लेगखौनो सोबो माने मिथिबायना आंनो नंगौखौ नंगौ बुङो बेयाव थगायना लाब गैया माने मिथिबायना बिदिब्ला गाइस दिनैनि कमेन्टआ बेखिनिसै ओमफ्राय नेक्स्ट सानडेआव आरो रिप्लाइ होलायगोन गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना बिदिब्ला गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नामा गाइस बाय गाइस लाभ इउ बाय